खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम पान कार्ड आपडेट खालामनायनि बागै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोनाथ' दायो गासैबो मिथिजोबखाबाय जानांगौ जोंहा पान कार्डआ गोदान जासिगोन आरो गोदान पान कार्डनि नामानो जाहैबाय पान 2.0 दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे पान कार्डखौ माबोरै आपडेट खालामनांगौ आरो बिनिफ्राय पान कार्डखौ आपडेट खालामनायनि थाखाय लास्ट डेट होबाय नामा आरो बेजों लोगोसेनो पान कार्डखौ जुदि नोंथांमोना आपडेट खालामना लायाबा नोंथांमोननि माबाफोर खहा जागोन नामा आरो नोंथांमोना माने पान कार्डखौ आपडेट खालामना लाथारनांगोन नामा आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायबानो मिथिनो हागोन बे पान कार्ड 2.0 नि बागै नोंथांमोना बोरै आपडेट खालामनांगौ बेखौ मिथिनो हागोन लास्ट डेट होगोन ना होआखै बेखौबो मिथिनो हागोन आपडेट खालामाबा मा जागोन बेखौबो मिथिनो हागोन दा बेनिखायनो बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो गासिबनिसिम गुरै खावलायहरनाय थाग्रोबावबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आं दानिया नोंथांमोननिसिम बे पान कार्डनि लास्ट डेट होगोन ना होआखै आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरग्रोनो सानदों जोंहा बे पान कार्डखौ आपडेट खालामनायनि थाखाय दिनैसिम एबा दासिमाव जेबो लास्ट डेटखौ होथ'वाखै दे नाथायबा जोंहा इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौनो माने खौरां फैदों आरो माने नोंथांमोना गावबागावनि बे पान कार्डखौ आपडेट खालामनांगौ बियो बिथांमोना खावलायदों आरो मानो होनोबा जोंहा गोदान पान कार्डआव QR कड बायदिसिना थागोन होननानै बिथांमोना बुंदों दा बेखिनियावनो जोंहा दायो फ्रियावनो सोलिगासिनो दं नालाय दा बे फ्रिनि समावनो नोंथांमोना पान कार्डखौ आपडेट खालामना लानाया जोबोद मोजां जागोन आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन माबोरै नोंथांमोना पान कार्डखौ आपडेट खालामनांगौ बेखौ आरो बिनिफ्राय जुदि नोंथांमोना पान कार्डखौ आपडेट खालामाबा नोंथांमोननि माबाफोर खहा जागोन नामा खहा जानाय जायो बेथ' दासिमबो जेबो खौरांथ' ओंखारना फैयाखै नाथायबा जोङो दायो मिथिना मोनखाबाय जेला पान कार्डआ गोदान जासिगोन बेखौ दा अब्ला जोङो गासिबो बे गावनि गोजाम पान कार्डखौ आपडेट खालामना लानाया मोजां जागोन जाहाथे जोंबो गोदान बे पान कार्डखौ मोननो हायो QR कड थानाय बे पान कार्डखौ जों मोननो हायो दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों नोंथांमोना गासिबो गावबागावनि बे पान कार्डखौ आपडेट खालामना ला होननानै दाथ' जेराव जोंहा फ्रियानो सोलिगासिनो दंखायो दा बिनिफ्राय लास्ट डेट होथ'वाखै बेखौ मिथिखाबाय जानांगौ दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना गावबागावनि बे पान कार्डखौ माबोरै आपडेट खालामनांगौ जोबोद गोरलैथार नोंथांमोना बेखौ मबाइलजोंनो खालामनो हागोन जेरै आं नोंथांमोननिसिम दायो मबाइलजोंनो बे आंनि पान कार्डखौ आं आपडेट खालामनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनो गावबागावनि पान कार्डखौ मबाइलजोंनो नोंथांमोनाबो खालामनानै लानो हायो आपडेट दानिया नोंथांमोना गिबियावनो मा खालामनांगोन आं भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोननिसिम मोनसे लिंक होनानै दोनदों अफिसियेल वेबसाइट लिंक बेहाय नोंथांमोना फैबानो जाबाय बिनिफ्राय बेवहाय नोंथांमोना गावनि पान कार्डखौ होनो नांगौनो नोंथाङा गिबियावनो गावनि पान कार्ड बिनिफ्राय आधार कार्डखौ खाथियाव लाखाबानो जाबाय बेहाय आं दायो नोंथांमोननिसिम पान कार्डखौ थुनानै होनोसै बेहाय आं ब्लार खालामना होनोसै दे बेहाय प्राइभेसिनि खोथा थायो नालाय दा बेनिखायनो आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय नोंथांमोना नुदों जानांगौ नै आं बेहाय आंनि पान कार्डनि नाम्बारखौ होबाय नाथायबा आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय दे प्राइभेसिनि थाखाय नोंथांमोनाबो गासिबो माने गावबागावनि बे पान कार्डखौ नायदो आरो पान कार्डआव जेरैबायदि नाम्बार दङ बिदिनो हो बिनिफ्राय आधार नाम्बारखौ बेहाय नोंथांमोना थुनानै होदो बिनिफ्राय गाहायाव नोंथांनि बे आधार कार्डआव माबायदि डेट अफ बार्थआ दङ बेखौ नायनानै होबानो जाबाय बेहाय नोङो मा मान्थआव मा मासाव नोङो जोनोम जानाय बेखौ होदो बिनिफ्राय नोंथाङा बेसेबां सनाव जोनोम जानाय बेखौ बेहाय लिरनानै होदो बिनिफ्राय गाहाय थाराव फैबानो जाबाय गाहाय थाराव फैनानै नैबेहाय नोंथांमोना टिक मार्क होनो नांगोन दै आं बेहाय जेरै बेहाय थुनानै होबाय राइट सिन जाबाय बियो बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नोंथांमोना नैबे आइ एम नट ए रबट बेहाय नोंथांमोना ओरै राइट सिन थुबानो जाबाय आं बेहाय ओरै थुनानै होबाय नोंथांमोना बेबायदिनो थुना होबानो जाबाय बेनि उनावसो नोंथांमोना केपचा क'डखौ नुनो हागोन दा बेवहाय एसे सार्भारा डाउन जायो दै जोंना बे गभर्नमेन्टनि गासिबो अफिसियेल वेबसाइटफ्रा बिदिनो खामानिया मावखायो लासैसो जोंहा खामानि मावो दा बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय साबमिट खालामबानो जोंहा बे माबायाव फैसिगोन आरो OTP थांगोन दै नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बेखौ गोसोआव ला दा बेनिखायनो आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना खाथियाव लाफाबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना नुदों जानांगौ नै वान टाइम पासवर्ड वुड बी सेन्ड अन योर मबाइल इमेल ID रेजिस्टार विथ योर आधार टु जेनेरेट आधार बेस्ड इकुवेशन होननानै बेहाय बुंदों माने बेहाय बुंखादों नोंनि बे आधारजों लिंक थानाय इमेल ID नङाबा मबाइल नाम्बाराव माबाया थांगोन OTP थांगोन बेखौ नोंथांमोना होनांगोन KYC नि थाखाय बेखौ बुंदों दा बेनिखायनो कन्टिनिउ विथ KYC आं बेहाय दायो थुनानै होबाय दा बेवहाय थुनायनि उनावनो जोंहा OTP आ फैसिगोन आरो नोंथांमोना एसे नेबानो जाबाय जेरै नै आंनियाव दायो OTP आ फैबाय दा आंनाव मा फैदों बे OTP खौ आं दायो बेहाय थुनानै होनोसै ब्लार खालामनानै बेहाय होनाय जाबाय दे OTP फोरखौ देखायजाया होननानै बुंदों पाब्लिकलि दा बेनिखायनो आंबो बेहाय देखायला नोंथांमोनाबो बेबादिनो खालामबानो जाबाय जेसांखिनि खामानि नों मावा मानो
नोंथांमोना गावबागावनि प्राइभेसिखौ एसे नायब्लानो जाबाय दाथ' आजिखालिनि जुगाथ' डिजिटेल मुगा दा बे डिजिटेल मुगायावनो गोबां जोंहा माबायाबो जायो फ्रडआबो जायो नालाय दा बेनिखायनो गावबागावनि पार्सनेल आइडेन्टिटिफोरखौ नोंथांमोनाबो जाथामला देखायलाबायनो नाङा आं बे OTP-खौ होबाय बिनिफ्राय दायो आं नैबे साबमिटआव थुना होनोसै दायो आं बेहाय साबमिटआव थुना होबाय दे नोंथांमोनाबो बेबादिनो भिडिअखौ नायनानै माने जुदि रोङाबा मोजाङै लासै लासै नायनानै बानायबानो जाबाय दा बेवहाय फुरा आंनि डिटेल्सआ फैजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन नै बेवहाय आंनि गासैबो डिटेल्सआ फैजोब्बाय मबाइल नाम्बार गासैबो बेहाय थाजोब्बाय दा बिनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बार गैया नालाय दा बेहाय आं मबाइल नाम्बारखौ होनोसै नैबे आं मबाइल नाम्बार होनोसै बेहाय इमेल आइडि होनोसै दा बेहाय आं साबमिट खालामना होनोसै दे आं बेहाय ब्लार खालामनानै नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनोसै दे नोंथांमोना नै दायो नुदों जानांगौ नै आं बेहाय आंनि इमेल आइडि बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होबाय दा बेवहाय नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होआबाबो जागोन इमेल आइडिखौ नोंथांमोना होनो गोसो गैयाबाबो जेबो नङा नैबे जोंहा मोनसे सोंनाय दंखायो डु इउ विश टु आपडेट योर मबाइल नाम्बार एन्ड इमेल आइडि इन फान डाटाबेस होननानै बेहाय बुंदों जुदि नोङो गोसोबा नोङो गावनि मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ जुदि नोङो आपडेट खालामनो सानदोंबा नोंनि बे फान डाटाबेसाव अब्ला नोंथांमोना आपडेट खालामनो हागोन माने नोङो बे फान कार्डजों नोङो मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ एड खालामनो सानदोंबा नोंथांमोना दानो आपडेट खालामनो हाखागोन होननानै बेहाय बुंदों दा बेनिखायनो आं दायो खालामनो सानदों नालाय येस होनानै आं बेहाय होबाय बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैदो बेहाय नोङो मबाइल नाम्बारखौ होदो दानिया नोंनिखौ बिनिफ्राय गोदान मबाइल नाम्बारखौ होदो नोङो गोदान बेलेग होनो सानदोंबाबो बिनिफ्राय इमेल आइडि होनो सानदोंबा होबानो जाबाय बिनिफ्राय दानिया नोंथांमोना गाहायाव साबमिट नुदोंना बे साबमिटआव थुना होबानो जाबाय प्लिज एन्टार भेलिड इमेल एड्रेस होनना बेहाय बुंदों आं नैबेहाय स्पेस होदों नालाय बेनिखायनो जायाखै आं बेहाय ओरै बेखौ स्पेसखौ क्ल'ज खालामबाय दानिया आं बेहाय साबमिट खालामफिनबाय अब्लानो आंनि बे माबाया जासिगोन आरो दायो आंनियाव OTP फैबाय दे मबाइल नाम्बाराव फैबाय बिनिफ्राय दा बावै आं जिमेल आइडि होनाया बेहायबो OTP फैबाय बे OTP मोननैखौ साबमिट खालामबासो नोंनिया बे मबाइल नाम्बाराबो आपडेट जागोन बिनिफ्राय जिमेलाबो आपडेट जागोन दा बेनिखायनो जिमेल आइडि होनायखौबो एसे थाल लाखाबानो जाबाय लगइन खालामनानै नायखादो दा बेवहाय नोंथांमोना नुदों जानांगौनो मबाइलाव OTP आंना फैखाबाय बिनिफ्राय दहाय जिमेल आइडि होनाया बेहायबो आंनिया इमेलाव OTP फैबाय दायो आं बेखौ साबमिट खालामना होनोसै दे दायो नै आंनि बे मबाइलाव OTP फैनाय बिनिफ्राय इमेल आइडियाव फैनाय OTP-खौ आं बेहाय फैबाय बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव भेलिडेट नुनाया बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय दा नोंथांमोननि गोसोसोमोन आरो बेयो नोङो मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामना खालामा इमेल आइडिखौ नोङो होनानै आपडेट खालामो ना खालामा नोंनिसो गोसो नोङो होआबाबो जेबो नङा दे मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामाबाबो जेबो नङा इमेल आइडिखौ नोंथांमोना आपडेट खालामाबाबो जेबो नङा नाथायबा इयुननिखौ साननानै आं बेहाय आपडेट खालामना होनाय जाबाय आरो मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ नांगौआ जोंहा जाबाय थायो नालाय दा बेनिखायनो बेफोर इमेल आइडि आरो मबाइल नाम्बारा लिंक थाखायोबा जोंहा मोजां जायो दा बेनिखायनो आं बेहाय होनाय जादों आपडेट खालामनाय जादों दानिया आं बेहाय भेलिडेटआव आं दायो थुनानै होनोसै दायो आं बेहाय थुनानै होबाय दे दायो बेहाय थुना होखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय गासिबो डिटेल्सखौ नुनो हासिगोन नोंथांनि नाम आधार बायदिनि बेहाय गासिबो डिटेल्सआ फैजोबसिगोन आधाराव जेरैबायदि नोंनि डिटेल्सआ होनाय दङमोन बेनो बेहाय माने अलरेडि बे होनाय थाखागोन नोंथांमोना बेहाय जेबो फिलआप खालामनांगौनि गोनांथि गैया माथ्र नैबे दाना नोंथाङा पस्ट अफिसखौल' होदो आरो नोंथांनि पस्ट अफिसा मा बेखौ बेहाय होजागोन नाथाय बे होनायनि बेहाय माबाया होआखैनो थुबाबो जायाखै माने बेहाय अलरेडि बियो सेलेक्ट जाखाबाय जानांगौ आधारावनो माने आधाराव जा बेहाय पस्ट अफिस होनाय दङमोन बेखौनो बेहाय सेलेक्ट खालामखाबाय जानांगौ दा बेवहाय माथ्र नोंथांमोना भेरिफाइआवल' थुना होबानो जाबाय आं दायो बेहाय भेरिफाइआव थुना होबाय भेरिफाइआव थुना होनायनि उनाव नोंथांमोना नायदो नै आंनिया बे जाबाय आरो साक्सेसफुलि जेनेरेट एन्ड सेभ प्रिन्ट बेहाय नोंथांमोना थुबानो बेहाय नुनो मोनसिगोन नोंनिया बे जागोन ना जायाखै नोङो एक्न'लेजमेन्टखौ मोनसिगोन आरो बे एक्न'लेजमेन्टखौ नोङो मोनबाथाय आरो सानना लाखादो नोङो ट्रेक खालामनो हाबाय थासिगोन आरो नोंथाङा माने उनाव मिथिसिगोन आरो थारैनो नोंनि बे आपडेट खालामनाया साक्सेसफुल जागोन ना जायाखै नोंथांमोना बेखौ नुदों जानांगौ नै बेलाय बे PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाबोनो जाबाय बेहायनो नोंनि गासिबो डिटेल्सआ दङ नोङो माखौ आपडेट खालामदों आरो बे आपडेट खालामनायखौ नोंथाङा इयुनाव ट्रेक खालामनो थाखाय बे एक्न'लेजमेन्टखौ नोंथाङा नांगौ जाखागोन बे एक्न'लेजमेन्टखौ नांगौ बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बेखौ आं डाउनलड खालामनोसै दे नै बेहाय नोंथांमोना थुबानो जाबाय बेहाय थुबानो नोंनिया बे PDF फाइलाव सेभ जागोन आरो दा बेवहाय आङो नैबे सेभआव थुबाय अब्लानो आंनिया बे PDF जाबाय सेभ नै जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ लिरना लाबानो जाबाय बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारा बेखौ लिरना ला जाहाथे नोंथांमोना इयुनाव ट्रेक खालामनो हायो नोंनि बे आधारसो होनफ्लांबाय थादों नामा आंलाय पान कार्ड आपडेट खालामनाया
जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दे आं बोरै ट्रेक खालामना नायनांगौ आं बिनि बागैबो एसे उनाव भिडिअ लाबोगोन नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा दायो नोंथांमोना गावबागावनि बे पान कार्डखौल' आपडेट खालामनानै लाबानो जाबाय जेरैबायदि आं दायो खालामना नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों बेबायदिनो नाथायबा आं एसे भिडिअनि गेजेर ससेफ्रावसो आधार कार्ड होनफ्लांदों नामाथाय पान कार्डनि जायगायाव दा बेखौथ' बुंनो हाला जुदि होनफ्लांदोंबा बेखौ सानना लादो बे पान कार्डसोमोन होननानै दायो जोंहा पान कार्डनिसो आपडेटआ सोलिगासिनो दङ आधारनाबो सोलिगासिनो दङ नाथायबा आधारनिया जोंहा लास्ट डेटआ गोबां बारायबाय जायो फैगोन बोसोरनि जुननि 14 थारिखआवसो जाहैबाय माने दासान्दि आपडेटनि खामानियानो सोलिगासिनो दं आरो आपडेट आधारबो आपडेट पान कार्डबो आपडेट आरो साननैसोबा भटार कार्ड आपडेट बायदिसिनासो फैनो हागौलाय खोमा इलेक्सन खाथि जालायदों आरो जेबो बुंनो हाया दा जिखियानो जाया मानो मा आपडेट फैया बेफोरनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हायो बेनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना दायो गासिबो मानसिफोरनो शेयार खालाम माखौबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों